दिनै बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमानि नैथि सान बिजनी बर' लावगावनि जारिमिनारि थेंफाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागासिनो 60थि बोसोरसालिया जथुमानि दिनै नैथि सान हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैथि सान हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, रुंसारिफोरनो सिबिनाय बावनाय जायो। चिरां बिजनी बर' लावगावनि थेंफाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागासिनो बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा। बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमानि हाबाफारिया बिजनी बर' लावगावनि थेंफाख्रि फोथाराव जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 सानथामनि हाबाफारिजों खुंगासिनो दिनै बिनिनो नैथि सान। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि ड सुरत नार्जारिया। जोंनि आगुनि जायफोर जोंनि आबै आबौफोर दं, जों लामा होलांबाय थांनानै थाफिननायनि। दानि मडार्न जुगाव ओरैबायदि जोङो गोदान लामाजों आगान सुरनांगौ। बिनि जि प्लेटफर्म, बे प्लेटफर्मआ खिन्थु बर'नि गेजेराव बर' थुनलाइ आफादानो। आरो कमन प्लेटफर्मआ ओरैबायदियावबो जोंनि बर' मानसिफ्राथ' जेरावबो सेरखा बेरखा दङ, एकदम नेपालबाबो दङ, बांलादेशआवबाबो दङ। बेबादिखौ नायनानै जोङो बोसोरसालियावनोथ' खेबसेबाबो आरो हायोबा बिनि बारा बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो बेखौ बर' साहित्य सभाखौ मोनसे संगम स्थल, बयबो ज' गोरोबलायनायनि मोनसे आफाद हिसाबै जों बेखौ गनायना लायो आरोखि। दा जोंनि गेजेराव कमन प्लेटफर्म होननानै बुङो बेनोसै। ओंखायनो बिनि गेजेरजों जों दावगाफिननायनि बाथ्राखौ जों नाजादों। आरो साहित्य सरसा खालामाब्ला जाथिया, बिनि ब्रेइना मोनसे माबा फैया आरोखि, बिबर्तन फैया, जौगानाय बा सुस्रांनाय फैया। ओंखायनो बे गथ'फोरनि गेजेरावबो बे सरसाया जेन थायो, बेखौ जों मावलांनांगोन। उन्नति होननानै बुङोब्ला, संस्कृति होननानै बुङोब्लाथ' माने सभ्यता होननानै बुङोब्ला दानि जुगाव बे साहित्यनि मानदान्दाखौसो नायो आरो। ओंखायनो बे साहित्य सभाया जोंनि थाखाय बिराद आंगो, बिराद गोनांथि दङ।